दिनै गलाघाट जिल्लानि नैबे जयन्तिपुर होननाय थावनियाव दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि 26 बोसोरारि जथुमा थामहिनबा 30 बोसोर जे खुंनाय हाबाफारि नैबेयाव दिनै आं फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों आंखौबो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजेनगिरि आलासि हिसाबै लेंहरजानायाव आं खोब गावखौनो खाफाल गोनां होननानै आं सानना लादों आरो दिनैनि बे नैथि हाबाफारिया दिनै गुरुदेव कालिचरण आफा ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावनायनिफ्रायनो जागायजेनदों। मानोना जों मिथिगौ ब्रह्म धोरोमा बा ब्रह्म धोरोमखौ जोनोम होनायनि गुदियावनो दङ गुरुदेव कालिचरण ब्रह्म आरो गुरुदेव कालिचरण ब्रह्म होननानै बुङोब्ला बिथां गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया जोंनि गेजेराव खालि ब्रह्म धोरोमखौ फोसावनानैल' थादों जों बेखौ बुंनो हाया। मानोना गुरुदेव कालिचरण ब्रह्मआनो जोंनि बर' हारिनि रैखाथि, जोंनि बर' हारिनि सिनायथि, जोंनि बर' हारिनि जे थामोनथा बेखौ रैखाथिखौ जोंनो होलांदों। मानोना गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ माने बिथांनि नाजानायावनो माने दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम जादों। बिथांनि नाजानायावनो माने बर' थुनलाइ आफादनि जोनोम जादों। बिथांनि नाजानायावनो माने ट्राइबेल लिग जोनोम जादों। नैबेफोर बिदिन्थिखौ जोङो माने जारिमिनखौ फरायोब्ला जों मोननो हायो। माने जोङो बेनिखायनो गुरुदेव कालिचरण ब्रह्मखौ नागारनानै गुबुन मोनसे समाजनि खोथा सानदोंब्ला गुरुदेव कालिचरण ब्रह्मखौ नागारनानै गुबुन मोनसे बाथ्राखौ जुदि जोङो सिन्था खालामदोंब्ला खिन्थु जोंनि बर' समाजाव माने आबुं जागोन। बेनिखायनो जों गुरुदेव कालिचरण ब्रह्मखौ जोङो माने धर्म फोसावनायनि नोजोरजोंल' नायालासिनो जोङो समाज फोसाबगिरि आरो हारि फोसाबगिरि हिसाबै जों बेखौ अनसायना लानो नांगोन। आरो दिनैनि समाजाव गुरुदेव कालिचरण ब्रह्मखौ जोंनि आफादनि दैदेनगिरि गेदेमा बिथांमोनहाबो, जोंनि समाज सिबियारि गिदिर सुबुं बिथांमोनहाबो, जोंनि राजनितिकबिद, जोंनि राजखान्थिगिरि बिथांमोनहाबो, जाय भारतनि प्राइम मिनिस्टारनि खुगायाव गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि रावा ओंखारो, जाय भारतनि माने हम मिनिस्टारनि खुगायाव माने गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि मुङा ओंखारो, जाय आसामनि चिफ मिनिस्टारनि खुगायाव माने गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि मुङा ओंखारो, बेफोरो मोनसे माने साननो गोनां आरो बाख्नायथाव। आरो जायनि थाखायनो आसाम गभर्नमेन्टआ दिनै गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि थाखाय एवार्ड होनांगौनिबो माने एवार्डबो होनाय जायो गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफानि मुङाव। बेनिखायनो जों दिनै गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाखौ जोङो साफ्रोमबो बर' फिसाफ्रानो जोङो अनसायनांगौ, मान होनो नांगोन। जोङो बुङा माने जोङो ओरैबायदि बुंनो नागिरा जे माने धर्मनि फारसे बेखौ माने नायालासिनो जाहाथे समाज सिबियारि आरो समाज फोसाबगिरि हिसाबै जाहाथे बेखौ नायो, अनसायो, जों बेखौल' खावलायदों। मानोना गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफायानो दिनै जोंनि जोबस्रांलांनो नागिरनाय बर' जाथिखौ हमथानानै लाखिदोंमोन। जाय समाव माने गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया 1929 मायथाइनि 4 जानुवारियाव माने बर' हारिनि माने थामोनथा रैखाथिनि थाखाय 12था दफा गोनां जे गोसोखां बिलाइ बेखौ साइमन कमिसननो माने शिलंआव थांनानै होदोंमोन। जाय शिलंआव थांनानै साइमन कमिसननो बेखिनि माने गोसोखां बिलाइखौ गथायखांनायनि उनावनो जोंनि बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो जोंनि जे माने फिउचारनि जे माने जाथि दानायनि माने हाबाफोर बेयो माने मोनसेनि उनाव मोनसे फारि फारि जाबोदोंमोन। बेबायदिनो गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफानि जे माने नोजोर आरो थांखि बेखौ लानानै दिनै जोङो बर' फरायसा आफादाबो खामानि मावो, बर' थुनलाइ आफादाबो खामानि मावो। माने बेबायदिनो गोबां रोखोमनि जे आयदाफोर, गोबां रोखोमनि जे इभेन्टफोर गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया बै समाव होलांदोंमोन आरो बेखौनो जोङो एसे माने मडिफाइ खालामनानै मावबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो जोङो गासैखौबो खावलायगोन दिनैनि दिनाव नैबे बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि आफानि जे सानथौ सानस्रि बेखौ फोसावनाय, ब्रह्म धोरोम फोसावनायजों लोगोसे गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफानि जे सानथौ सानस्रि बेखौ फोसावनाय आरो बेखौ हमथानानै लाखिनाय आरो बेखौ जेब्लाबो जोङो रैखाथि आरो बेखौ मान होनाय, बेयो माने दिनैनि नैबे जयन्तिपुर माने दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों जों जाफुंगोन होननानै आं सानो। मैया प्रदीप स्वर्गियारि सारा मोनसे बुंदोंमोन, माने नैबे ब्रह्म धोरोमा जुदि मुसुखा गायसननायाव जेबो अजद गैयाब्ला गलाघाट जिल्लायाव बहाबा मोनसे जायगायाव बेबायदि गायसननायनि बायदि खोथा होनदों। गुरुदेवनि मुसुखा? औ, गुरुदेवनि मुसुखा जुदि ब्रह्म धोरोमा जेबो अजद गैयाब्ला आरो जेबो माबा मोनसे अजद दं नामा? बेथ' बिराद बाख्नायथाव। मानोना गुरुदेव कालिचरण ब्रह्मखौ जोङो दहाय आं एसे सिगाङाव बुंनाय बायदि माने धोरोमनि माने फारसेथिं नोजोर होआलासिनो जों नांगौ बेखौ जों समाज सिबियारि, समाज माने फोसाबगिरि हिसाबै जों बेखौ नोजोर होनांगौ, जों बे बाथ्राखौ बुंबाय थादों। बेनिखायनो सोरबा गोसो जानानै सोरबा मा होनना बुङो राजनितिकनि हान्जायानो जा, सोरबा समाज सिबियारि हान्जायानो जा, सोरबा बेक्तिगत माखासे सुबुङानो जा, गुरुदेव कालिचरण ब्रह्मखौ जुदि आफाखौ मान होनानै बिथांनो मोनसे मुसुखा माने बिथांनि मोनसे माने स्टेचु माने गायसननो नागिरदोंब्ला बे जोंनि थाखाय माने बाख्नायथावसो होननानै आं सानो। नांगौ, बिथांनि मुसुखाखौ गायसननांगौ आरो बिथांखौ मान होनांगौ, बिथांखौ सिबिनांगौ। जों बेखौ दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा जेब्लाबो गनायनानै लायो आरो जों बेखौ बाख्नायो।